खुलुमबाय स्टुडिअ हागलायो बयनिसिमबो खुलुमनाय जासिनाय थाबाय फैगौ 27, 28, 29 मार्च बे दिनखालि दुलाराय बर' हारिमु आफादनि मोनसे 21st एनुवेल कनफारेन्स जागोन दा बेखौ जोङो दिनै गाजा गोमजायै बेखौ खुंफुंनो थाखाय लाहार फाहार खालामनाय जादों आरो बेनिनो गिबि खेबाव दिनै जोङो बिनि अफिस मोजाङै सालायनो थाखाय दिनै बेखौ बेखेवनाय जाबाय आसा खालामदों जों गासै जेनोखि कमिटिनि टिमफोर दिनै बिथांमोना जोबोद साखाफारा जानानै दं आरो जों बेखौ दायथ' गोलैनायलाय आरो जों बेखौ हारिमुखौ जों बयबो मोजां मोनो आरो बेखौ फोथांना लाखिनायाव बयहाबो दायथ' दं हिसाबै जों नाजा आरो गोसो मोदोम आरो बोलो होनानै बेखौ नाजाबाय थादों दा बिनिनो दिनै गिबि अफिस बेखेवनाय हाबाफारि जों लानाय जादों प्रग्रामनि नेचारा माबायदि जागोन बे प्रग्रामनि नेचारा सानथामनि हाबाफारि जागोन बेहाय कम्पिटिसन माखासे थानाय जागोन जोङो शेड्युल खालामजोब्बाय खिन्थु बेखौ जों सिगाङै बुंनो सानासै बेहाय एक्जिबिसनबो लादेरनाय जोंनो जादों आसा खालामदों गासैबो जोंनि बिटिआरनि ओनसोलनि बा बायरानि ओनसोलनि जेनाखि बर'फोर बेहाय फैगोन आरो बिराद गाजा गोमजायै बे प्रग्रामा जागोनखौ जोङो मिजिंथिदों सेमिनारफोर थागोन नामा बेफोरो सानदों खिन्थु एक्सुवेलि जों बेखौहाय प्रग्रामाव दाबो मोजाङै शेड्युल खालामाखै आरो खालामगोन बे गाबोन अखानायैनो बे क्लियार जाजोबगोन जेखि जाया मानो जों बयबो हारिमुखौ मोजां मोनो आरो बयबो बरायदों आरो जों स्पेसियेलि बे ओनसोलनि जानानै दिनैनि जेसेबां कमिटिनि दैदेनगिरिफोर दङ बा बिबानाव मोनदों बिथांमोना साबसिनै आरो गोसो गोथारै बरायदों आरो बेखौ एकदम गाजा गोमजायै जाफुंगोन होननानै मिजिंथिदों आरो आच्छा खुलुमनाय बावहरग्रोबाय बयनिसिमबो जे दिनै मिरु दुलाराय बर' हारिमु आफादनि 27थि बोसोरसालिया जथुम्माया जे चिरां जिल्लानि सिङाव थानाय नैबे सान्थिफुर गोजौ फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव 27, 28 आरो 29 मार्च खालि सानथामनि गाजा गोमजा हाबाफारिजों जानो थांगासिनो दङ दा बेनिनो बानजाय आफादनि जे दिनै मावख'खौ बेखेवनानै लानाय जादों दा बे मावख' बेखेवनायाव गोबां जोंनि बानजाय आफादनि मावथि बिथांमोनहा नुजाफैनो हाबाय आरो आसा खालामदों जे बिथांमोननि जे गोसो गुदुंखौ नुनानै जे फैगौ बे बोसोरसालिया जथुम्माया माने गाजा गोमजायै खुंफुंजानो थांगासिनो दं आं बेखौ आसा खालामदों माखासे कमिटि दानानै लादों बिथांमोनखौ सोरखौ बेबायदि हाबाफारियाव जोंहा बे गेदेरथार जोंनि बे सानथामनि हाबाफारि बेखौ जोंहा गाजा गोमजायै खुंफुंनो होननानै जोङो बे ओनसोलाव जों लाबोनाय जादों आरो बे ओनसोलनि रायजो राजा मेलेमजिबि बिथांमोनहा गनायनानै लादों दा बिथांमोनहा गाजा गोमजायै खुंनो होननानै जोंनि बिटिआरनि मानगोनां EM मुस्रि सायखं बसुमतारी बिथांखौ चेयारमेन हिसाबै बिथांमोनहा सायख'नानै लादों आरो बिथांनि जे चेयारमेनशिप एबा मासि आजावनायनि गेजेरजों मासि लानायनि गेजेरजों बे हाबाफारिया मैखोमै जाफुंसारगोन होननानै आङो मिजिंथिदों आरो जोंहा कनभेनर हिसाबै मृत्युन्जय बरगयारी बिथांखौ जोङो मोननो हादों आङो सानदों खोब बिथांमोनहा RCनि बिथांमोनहा बयबो माने गोसो गुदुंजोब आरो जोंनि बे हाबाफारिखौ बिथांमोनहा गाजा गोमजायै खुंफुंनानै हरनो होननानै बिथांमोनहा थिरांथा लादों आरो जोङो दिनै बिथांमोननि खामानि मावनायखौ नुबाय थादों बिथांमोनहा बयबो गाव गावनि दायथ'खौ लानानै गावबा गावनि बिबानखौ लानानै खामानि मावगासिनो दङ मिजिंथियो बे जोंनि हाबाफारिया गाजा गोमजायैनो जाफुंसारगोन आरो आङो खावलायनो लुगैदों बे ओनसोलनि रायजो राजा हारिमु मोजां मोनग्रा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव बयखौबो लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैनो थाखाय आरो जोंनि गासैबो बर' रायजो राजाफोर हारिमु मोजां मोनग्रा नोंथांमोनखौ आरो जोंनि गासैबो बिथिङाव खामानि मावग्रा महरगिरि जे आर्टिस्ट बिथांमोन नोंथांमोनहाबो बे हाबाफारियाव गाजा गोमजायै फैनानै लैहोर लैहोर फैनानै हाबाफारिखौ मदद होफैनो थाखाय आङो दुलाराय बर' हारिमु आफादनि जानानै नोंथांमोनखौ खावलायहरदों आसामनि अनगायैबो गुबुननि बर'फोरबो फैगोन नामा बेयाव बेंगल जोंहा दुलाराय बर' हारिमु आफाद हिसाबै बेंगलावबो आफाद दङ आरो जोङो नेपालावबो जोंहा आफाद दाथ'वाखैब्लाबो जोंहा बिथांमोनजों सोमोन्दोआ मोजां हिसाबै आरो बिथांमोनहा
जोंनि कनफारेन्सफ्राव बाहागो लाफैयो हिसाबै नेपालनिफ्रायबो बाहागो लाफैगोन, बेंगलनिफ्रायबो बाहागो लाफैगोन, डिमापुरनिफ्राय नागालेण्डनिफ्रायबो बाहागो लाफैगोन आरो गोबां जोंनि आसामनि सिङावनो थानाय फिसा फिसा ओनसोल जेरै नगाव, मरिगाव बेफोरनि बर'फोरखौबो जों दिनै हारिमु आफाद दानानै जे हारिमु बिथिङाव खामानि मावनो थाखाय बिथांमोनखौबो जों फोजाखांदों आरो बिथांमोनहाबो बे हाबाफारियाव नुजाफैनानै बाहागो लाफैगोन।